सिगाङावबो आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो आसा खालामो बयबो मोजाङैनो दं जानांगौ। आंबो इसोरनि उनाव मोजाङैनो दं। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं आबाकादखौ माबोरै बानायो बेखौ खालामनो दिन्थिगोन आं आबाकादा मा जाय नोंथांमोना दाबो मिथिया आबाकादा मा बेनि सोमोन्दै आं सिगांनो भिडिअ लाना फैखाबाय। आबाकादा मा बिनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावबो होना होगोन, नङाबा गोजौआव आइ बाटनावबो थागोन, नोंथांमोना बाव थांनानै नायनो हागोन। दा बेखौ माबोरै एप्लाइ खालामो बेखौ दिनै भिडिअआव खोन्थागोन आं। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय। फै भिडिअखौ जागायजेननोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं बेखौ मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायनोसै। ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै आभा। नै आं दहाय सार्च खालामखादोंमोन, बेयाव क्लिकल' खालामबाय आं। ओमफ्राय गोजौआवनो ओंखारखादों नै नैबाव माबा दं नै ava.abdm.gov.in बेनो नैबाव होनोसै आं। बेनो गभर्नमेन्टनि अफिसियेल साइट। आबाकादा मा बेनि सोमोन्दै आं सिगाङावनो भिडिअ लाबोखाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मिन्थिनो हागोन आबाकादा मा आरो मानो गोनांथि बेखौ खालामनो। बेखौ नोंथांमोना भिडिअ नागिरनानै लानो हागोन। ओमफ्राय माब्रै बानायो बेखौ दिनै भिडिअ खोन्थागोन आं। जाय नोंथांमोना सिगाङाव आबाकादखौ बानायखाबाय, माने आबाखौ बानायनानै लाखाबाय, नोंथांमोना नैबाव लगइन खालामनो हागोन। आरो जुदि गोदानबा नैबाव सेरबानो जाबाय क्रिएट आबा नाम्बाराव। ओमफ्राय मोननै अपसन होदों नै, मोननै अपसनजों बानायनो हागोन नोंथांमोना। सिगाङाव आधार कार्डजों बानायनो हागोन आरो ड्राइभिं लाइसेन्स। जायना ड्राइभिं लाइसेन्स गैया नोंथांमोना आधार कार्डजों बानायनो हागोन। आं दिनैनि भिडिअ आधार कार्डजों बानायनानै दिन्थिगोन, मानो होनबा आधार कार्डआ बयनावबो थायो, ड्राइभिं लाइसेन्सआ सोरनावबा दं सोरनावबा गैया। बेनिखायनो आं नैबे आधाराव होनोसै। ओमफ्राय नै सिगाङावहाय आधार नाम्बार होनांगोन नै, बिनि उनाव अथेन्टिकेसन जागोन, ओमफ्राय कमिउनिकेसन डिटेल्स होनांगोन, ओमफ्राय आधार नाम्बार क्रिएट जागोन आरोखि। आं आधार नाम्बारखौ होनोसै सिगाङाव। आं आधार नाम्बारखौ फिलआप खालामखांबाय। दाना गाहायाव फैगोन, नैबाव आइ एग्रियाव होगोन थिग मा। ओमफ्राय गाहायाव फैगोन नैबाव नै बे खेबसा दं, नैबे खेबसाखौ फिलआप खालामनांगौ। बेसेबां जायो खालामदों, मालाबा प्लास जायो मालाबा माइनास जायो बेना। ओमफ्राय बेखौ होखांनायनि उनाव नैबाव नेक्स्टआव होनोसै, नैबे नेक्स्टआव। दाना बे मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन, आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव। दाना नैबे आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन, बे अटिपिखौ होनांगौ। नैबाव टाइम दं, बेनि गेजेराव होनांगौ। बिनि उनावहाय नैबाव मबाइल नाम्बार होदो। दाना नेक्स्टआव होदो। नैबेनो आबाकादा। आं प्राइभेसिनि थाखाय ब्लार खालामना होबाय। ओमफ्राय आबाकादखौ डाउनलड खालामनानै लानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना प्रिन्ट बानायनानै लानो हागोन उनाव।
नोंबो डाउनलडाव सेरदो होमबानो डाउनलड जागोन। नै डाउनलड जाबायबो। दाना आं अपेन खालामना नायनोसै माबायदि। नैबेनो नै बे गोजौना सिगांनो जाहैबाय, नैबे उननि जाहैबाय। दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गावबा गावनि मबाइलजोंनो आबाखारखौ बानायनो हासिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।